जोबसिगोन दे हिनजावल'सो एसे गोथौमोन नालाय दा बरिया जादो बिसोरनो टिकायावनो होजोब्बाय जिखिनियाव खोजोबथों होननानै बाप मारदे नले आरो परि जाबो पुरा खोगासिनो दोङो लोगोफोर नै नायनो हागोन जात्रा जाबायानो नै वाव हा हाब्रु लांगोनब्रा इसोरो खाथियावनो गारना लायैया दहायनो बुंबाय थादो खेबसे हाब्रुआव नांथाबा सिखामोन र' सिगांनिया साखा उथिलांगोन दा उननिया बोनो हायाबा ओइ माबा मावबाय थादो दाउ देंखर खारदो जांलै इनि दाउ देंखरानो जागोन इयो फैलाय फैबाय पुरा हाखरखौ खोगासिनो दोङो लोगोफोर नै नायनो हागोन आं बुंदोंमोन ना दाख्लैयो भिडिअआव नै खोगासिनो दोङो हो पुरा खोगासिनो दोङो नै लाना फैदो र' बाहाय भिडिअ खालामनो होननानै अह दासो खोदो बरियानो नै खोगासिनो दोङो गाइस मा भिडिअ लानि र' एसे नोंथांमोननो देखायनो ओइ बाप्रे बा थिकायाव 1 लाख लाना नोंसोरथ' बरलाब खालामसिगोनलै जोंनिया नै आलु गरम आदा जोंनि आदाखौ माने आलु गरम आदा होनबासो बयबो सिनाय मोनो एखदबारे नै पुरा फबगासिनो दोङो एखदम जोबथारसिगोन दिनै जोबगोन आदा खामानिया ओइ बाप्रे बा बेलेग लागायबाय नोंसोरबो ओइ बाय होना दोननोसै गोथौ गोथौ दाबिनायाव ना जोंनि आलु आदाखौ आलु गरम होनबासो सिनायजोबगोन आदा नोंखौ बयबो मेनेजार जाहैबायना जोंनि आदाया हा माथो लागोन बायबा गारिखौ हा हो सिदा होबो दै हो आथा थांबायानो नै आरो आथा दंबावो बरिया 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 हो दाबिबाय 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 इयावनो गारदो हो गारना हो बेलथायनाय नङा जों गारबा न' ओइ दोनबा खाथियाव थाजानाय नङालै गारिफोरा बेलथायना होयोबा खाथियाव थाजायालै हो हो बा नायलाय खेबसे बेसेबां गोथौ हाबदो नैथिंगालि बाय तेरा जादोलै नोरै फायनो बानायो खुनु गेरेन्टि गैया गलांजोबगोन नामा खोलैबा बोनो हागोन नामा दा उजानदो दाबिलांबाय थादो लासै लासै नैथिंनिया दाबिलाङोलै न' साखाया नारनानै ट्रेक्टर मोनसे बोनो हागोन दे हाखोना अ फायखायोना बाप्रे बा बेलेग जादों खिन्थु नै बेलेग दाबिदो खिन्थु हाया खिन्थु न' बेलेग दाबिदो न' आदा आलु गरम आदा बरिया ना आया नै बेखिनि गोथौखौ पुरा माने खोजोबगोन आरोना लोगोफोर बेनिखायनो दा नै आथाल'सो थांबाय 50%
आरो नै ट्रेक्टरजों लांलाय लालाय खालामगासिनो दोङो गंब्रै ट्रेक्टर लाबोदो इसोरो फुरा लांलाय लालाय खालामगासिनो दोङो आरोना दा नैबे आथा दाबायबायना ओमफ्राय नै गंसेखौ माथो गारगोन इखो दा बिलां गार एकदम आथा थांबाय नै आरो आथा दंबावो गंसेया बाहाय फासायदो ट्रेक्टरा एसे फासायबाय गंसेया ओइ बाय दाबिदो होदो दाना बाप रे बाप होख्लायगासिनो दोङो जाबाय नङाबा नोंनियाबो दाबिलांजोबगोन दा अ मा जागोनलै दा बरिया जोबसिगोन दे आधा बेलायावनो बारा गैला बेखिनियावल'सो एसे गोथौमोन नालाय एखेबारे बरिया जादो हामदो खिन्थु हामनाया बै मोनसेयासो मारै दाबिखो हाखौसो फेनस्रा होनांसिगोन नामा बेलेग दाबिदो खिन्थु इयो साखानि सिनसिनाव बाय गोथौनायखौ होनानि 50% जाबाय दे गाइस आरो आथा दंबावो 50%ल'सो जाबाय खामानिया नैखिनियाव लासैनो हाइस गोथौमोन आरो गारि इनिफ्राय बारा गारि जानाय नङा इथिं बारा गोथौ नङा इसोरनो थिखायावनो होजोब्बाय जिखिनियाव खोजोबथों होननानै ओमफ्राय दैया एसे दङमोन ओमफ्राय दैया दा नै माबा लांजोब्बाय गलांजोब्बाय नारखर फुंजोब्बाय ना Blitz! Bapak rebah. Boulder ha bası hit जायोलै माथिंबा सोगोन दा दाबिबायना गंसेया गंब्रै गारि दसेनो सफैयोना जिसिपि गारिजों जावना हरना इसोरो थाब साखा खालामना हराबा जाया गंसे दाबिना थाबाय इयो ओइ गाइस कमप्लिट जाजोबा माबायदि नुगोन भिडिअ देखायगोन र' नोंथांमोननो एसे जाबाय ओइ गंसेया फासायदोना बोगासिनो दङ इखै नै रडदो बोगासिनो दङ ओमफ्राय नैबे गंसेया गारगासिनो दङ आरोना नै आरो आथा दंबावो लोगोफोर नै आथाल'सो जाबाय गारिया जाम जाबाय नैखौ दाख्लैनो आथा खोखादो ओमफ्राय दा नैयाव गंथाम जाबाय बै गंसेया नांथादो इखौ बोगासिनो दङ आरोना इनै बोगासिनो दङ इखौ नांथानायखौ ओमफ्राय आरो नै गंसे फैबावबायसो इनै गंसे होबोलायबाय जाम जाबाय ना एबार नांथानाय लोगो लोगो नै माथिं गारगोन माथिं मारगोन जाबाय बापरे बा ओइ बा दैया सिद्दावलायथारदो हाखर मोनसे प्रब्लेम थेमाल नङालै गाइस इयाव माने एसे गोथौ जावनाय दंमोन नालाय गारिखौ गासैबो गंसे रेस्ट दोनजोब्बाय इसोर दा बर्थमान ओंखाम जादो ओमफ्राय दाबो माने होजोबनो हायाखै आरोना लोगोफोर नै दासो आथा थांदो ओमफ्राय आरो बहुद दंबावो आथा दासो नै आथा थांदो इसोरनि खामानिया ओमफ्राय दसे ओंखाम जाना रेस्ट लादो इसोरो